बिं सनाफोर, आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय। सनाफोर, आं दा नै मा होनो सासे लोगोनाव थांनो ओंखारदों। एसे इम्परटेन्ट खामानि दं आरो दसे थांनानै फैब्रबनोसै। आं हारसिं थांगोन आरो बोराया थांथ'नाय नङा, माबा फिसा फिसौ खामानि मावगासिनो दं बेहा। दसे थांब्रबनानै फैसै आं सनाफोर। न'आव सफैफिनबाय सनाफोर। कारेन्टआनो गैयामोन, दासो फैना होबाय नै। आं सफैनायजों कारेन्ट फैनायजों खोमसि खोमलाव खोमसि खोमलाव। सना बादुलि, आ बादुलि, आदार उखैबाय। कारेन्ट फैबायहाय सनाफोर। जेयाबो खननांगौमोन नै माइ लामनाया। ए ओंख्रि संनायनि लाहार फाहारलाय सनाफोर। दिनैथ' मिरामिसखासो नालाय, मा ओंख्रि संनाय जायो संनोसैलाय। आंहा लाफा मुथासे लाबोदोंलाय सनाफोर। आंहाथ' एसे मैद्रु फाजा एसे बिदि नांदेरगौ। देहाया बांद्रायथ' मोजां नङा आंनाबो, माबा दोहो दोहो लोमजाखोमाबाय थादों दामानि। थेवबो मैद्रु जानायखौ गारा सनाफोर। एवबाय नाय सनाफोर लाफा। दिनै मिरामिस ना, जेबो गैया। जोगोनारजों मथर हनै सासे जिरगासिनो दं, जोगोनारजों मथर। अह लाफा फाजा नाय लोगोफोर। बायहेरायावनो सङो जोंहा बांसिनानो, दा गुसुबो ना अर सायथावथाव। जोगोनार, ओमफ्राय जोगोनारा होखाबाय नै, मथरजों संसै। लाफाया मोनबाय नै सनाफोर। जोगोनार संलायबाय। लाइटआनो बारा मोजां साथियालै नै, ओंख्रिखौनो गोसोमसो नुजोब्बाय। जोगोनार मथर।